गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो हायो। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि बारग' IPS अफिसार आनन्द मिश्राखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों आनन्द मिश्राया लालु यादवनि थाखाय BJPनि भट खमायनो बिसायख'थि गेलेदों आरो आनन्द मिश्राया जेब्ला आसामाव दंमोन अब्ला VRS बिदोंमोन आरो आनन्द मिश्राया गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बुंदोंमोन आं BJP दोलोआव थानानै BJPखौ सिबिनो लुगैयो। नाथाय आनन्द मिश्रानि बेफोर बाथ्रा बुंनाया थगायनायसोमोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बेनि अनगायैबो आनन्द मिश्राया बुंबावदोंमोन दि बिथांनो BJPनिफ्राय टिकेटनि गोनांथि जानाय नङा आरो BJPआव हाबनानै BJPखौ सिबिनायनिबो बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय आनन्द मिश्राया गुलि गावै गावै रायजो राजाफोरनिफ्राय भट बिगासिनो। नाथाय रायजो राजाफोरा नरेन्द्र मदिनोसो भट होगोन। आनन्द मिश्राया कंग्रेस आरो लालु यादवनि मददजोंसो बिसायख'थि गेलेदों। आनन्द मिश्राया सासे मोजां सुबुंमोनब्ला नेनो हानायनि गुन थागौमोन होननानै गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। नाथाय आनन्द मिश्राया बिसायख'थि गेलेनो थाखाय बबेनिफ्राय रां मोनदों? आनन्द मिश्राया लालु प्रसाद यादवजों सानसेयाव बेसेबां फन रायज्लायो बेखौ आनन्द मिश्रानि फनखौ नायोब्लासो गासैबो ओंखारगोन होननानै बिसायख'थि फोसावदिंनायाव गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। मख'नो गोनांदि आसामनि बारग' IPS अफिसार आनन्द मिश्राया बिहारनि बक्सार लकसभा बियाबाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेगोन। मोनसे दुखुनांथाव खौरां हिरनमय खाख्लारिया गुबुन हारिनि आखायाव खास्रि बिस्रियै जिउ फोजोबजादों। थांनाय 3 मे खालि हराव दुधनैआव रंजालि बैसागो फोरबो नायनो थांनाय सानै बर' हिन्जावसाखौ साथाम दुथांफोरा निसा दौनानै दुधनै टाउननि 2 किल'मिटारसो गोजान थाङाबालि होननाय जायगानि इटा भाटायाव लांनानै जिनाहारि खालामना लामायाव गारनानै गालांदोंमोन। जिनाहारि खालामनाय साथाम दुथांफोरनि मुङा फारियै डन तालुकदार, रेहमान आली आरो बाहार आली। 5 मे खालि जिनाहारि खालामनाय जाथायखौ मिथिनानै दुधनै टाउननि साखाथियाव थानाय बालाहा गामिनि हिरनमय खाख्लारि आरो बिनि बिदा आरो गामिनि माखासे सुबुंफोरा दायनिगिरिजों बे जाथायनि सोमोन्दै सोंनो होननानै थांनायावनो बिसोरखौ हरखाबै गाग्लोबो। गाग्लोबनाय समावनो दायनिगिरिनि बिब'आ उनफारसेथिं फैना हिरनमय खाख्लारिखौ गोबौ देगारजों खनथाम खनब्रै सुयो आरो हिरनमयनि बिदा आरो माखासेखौ सिखाजों दानो। बे जाथायाव गासै सा 6 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। गोबौ देगारजों सुजानाय हिरनमय खाख्लारिखौ गोब्राब जोखोम जानाय हालोदाव गुवाहाटीनि JNRC देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो थांनाय 17 मे खालि जोबथा हां बोयो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे साथाम दायनिगिरिफोरनि गेजेराव सासेया थांनाय दिसेम्बर दानाव हिरनमय खाख्लारिनि बिनानावखौ लांखारदोंमोन। नाथाय गवालपारा जिल्ला एबसुनि मददाव हिन्जावसाखौ मोनफिननो हादोंमोन। बे जाथायनि उनाव दायनिगिरिफोरखौ पुलिसआ खादोंब्लाबो दायनिगिरिफोरखौ मा साजा होगोन बेखौ उनावसो मिथिसिगोन। हिरनमय खाख्लारिखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबनायखौ खौरां लानो मिरु एबसु, उदालगुरि जिल्ला एबसु, क'क्राझार जिल्ला एबसु, चिरां जिल्ला एबसु आरो आरसुआ थांनानै खौरां लाहैदों। एयार इन्डिया एक्सप्रेस फ्लाइटआव गिख्रंथाव जाब्रबथाय। हरखाबै एयार इन्डिया एक्सप्रेस फ्लाइटनि इन्जिनाव अर खामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे फ्लाइटआव सा 179 दावबायारिफोर दंमोन आरो बे फ्लाइटआ बेंगालुरुनिफ्राय कचिसिम दावबायनो जागायदोंमोन। फ्लाइटआ दावबायनो जागायनाय दसे समनि उनावनो हरखाबै फ्लाइटनि इन्जिनाव ब्लाव ब्लाव अर खामो। फ्लाइटआव अर नांनायखौ दावबायारिफोरा मिथिनानै दुंहाव थासारि सोमजियो। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला फ्लाइटआव अर नांनायखौ मिथिनानै फ्लाइटनि सालायगिरिया फ्लाइटखौ थाबैनो लेन्ड खालामो। बे जाब्रबथायाव दावबायारिफोरा मोजाङै मोजांनो रैखा मोननो हायो। रासिया आरो चीन हादरनि गेजेराव हाथियारफोरनि सिक्रेट डिलआ फाइनाल जाबाय। रासियानि हादरगिरि व्लादिमिर पुतिन आरो चीननि हादरगिरि शी जिनपिंआ हाथियारफोरनि डिलजों सोमोन्दो थानाय डकुमेन्ट्सफोराव सागान होबाय। रासियानि 1 घन्टायाव रोजा किल'मिटार खारलांनो हानाय मिसाइलफोर, गोहोगोरा फाइटार जेट, साइलेन्ट किलार पानडुबिफोर एबा मुलुगनि गोख्रों एयार डिफेन्स सिस्टेमफोरा गासैबो शी जिनपिंनि आर्मिनि बाहागो जागोन नामा होननानै आथिखालाव बे बाथ्रानि सोंथि सिखांदों। आमेरिकानि हादरगिरिया गावनि गुबुन हादरनि मन्थ्रिफोरखौ माखासे सान सिगां बेइजिंआव दैथायहरदोंमोन आरो चीन सरकारनो सुबुरुन होनो नाजादोंमोन। नाथाय आमेरिकाया प्रेसार होब्लाबो चीननि हादरगिरिनि पलिसियाव जेबो सोलायनाय फैयाखै।
सोनाबारि हादरा व्लादिमिर पुतिननि सायाव जेसेबां होबथादों एसेबांनो व्लादिमिर पुतिना शि जिनपिंनि सोमोन्दोआव फैसिनदों। चाइनिज कम्पानिफोरा रासियायाव फेक्टरि बानायनानै रासियानि थाखाय ड्रन बानायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। एक्सपार्टफोरनि बायदिब्ला रासिया आरो चीननि सिक्रेट डिलनि थांखिया आबुङै जाफुङोब्ला मुलुगाव दावहानि गिख्रंथाव थासारि सोमजिगोन, मानोना चीन हादरा गावनि मुलाम्फानि थाखाय मुलुगखौ सिलिंखार खालामनो हागौ आरो थासारिखौ नोजोर होयोब्ला हमदांनो हायोदि इउक्रेन दावहाया जोबजासिमाव बेइजिंनि सान्थ्रि हान्जाया ताइवानाव गाग्लोबनो हागौ। बिहारनि सारानाव थानाय माद्रासायाव फरायसाफोरखौ बम बानायनो फोरोंदों। माद्रासा बायदि सोलोंथाइ फसंथानाव फरायसाफोरखौ बम बानायनो फोरोंदों। सासे मौलानानि जिउ खहा जानायजों लोगोसे सासे फरायसानि जोखोम जानायाव माद्रासा बायदि सोलोंथाइ फसंथानाव फरायसाफोरखौ बम बानायनो फोरोंनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बम बानायनाय समाव मौलानानि जिउ खहा आरो सासे फरायसानि जखम जादोंमोन। मख'नो गोनांदि जाथायनि सोमोन्दै खौरां मोननाय लोगो लोगोनो दा नेशनेल कमिसन फर दा प्रटेक्शन अफ चाइल्ड राइट्सआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै नायबिजिरहैदोंमोन, जेराव बे माद्रासा सोलोंथाइ फसंथानखौ आयेन बेरेखायै लुफुंदों होननानै मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसेनो माद्रासानि गुबुन सानै मौलाना आरो सा 14 फरायसाफोरा खारखोमानानै दं होननानैबो मिथिनो मोनबावदों। माद्रासायाव नायबिजिरनायाव गोथां बम बानायनायाव बाहायग्रा गोफार बिजि आरो गान पेलेटखौ मोनसे प्लास्टिकआव दोनथुमनाय थासारियाव मोन्दों होननानै एनसीपीसीआरनि चेयारमेन प्रियांक कानुंग'आ फोरमायथिना होदों। सावित्री जिन्दालआ भारतनि ब्रैथि धोनिसिन सुबुं जानो हादों। गोजौ फरायसालि नागारनाय सावित्री जिन्दालआ आथिखालाव 31.50 बिलियन डलारनि सम्पथिजों भारतनि ब्रैथि धोनिसिन सुबुं। बिथाङा इमेरिटा अफ दा अ.पि. जिन्दाल ग्रुपनि चेयारपारसन आरो महाराजा आग्रासेन मेडिकेल कलेजनिबो प्रेसिडेन्ट। बिथाङा गावनि फिसायनि कम्पानिखौ उनमोनथायाव मोनदोंमोन आरो बेखौ मोनसे मुलुगनां गोहोआव सोलायदोंमोन। उइफ्र'नि बर्ड अफ डाइरेक्टर आजिम प्रेमजी आरो एचसिएलनि फाउन्डार आरो चेयारमेन शिव नाडारखौ बारनानै सावित्री जिन्दालआ भारतनि ब्रैथि धोनिसिन सुबुं जानो हाबाय। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।